थास'फोर होसिगोन। नै जोंहा दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय बिराद गोबावनि उनाव थास' बिबारजों अमा बेदरजों संनो नागिरदों। नै कुकारा दुंबाय, थाव होनोसै आङो। सामब्रामा मोनबाय। थास' बिबार होनोसै ने। थास' बिबारखौ कुकाराव रुगोरना लानोसै एवनानै। बिबारखौ बिराद मोजां एवनांगौ, नङाबा मानो। बेदर एवनोसै, रुदबना लाखाबाय। मानो रुदबो होनोबा आङो माने बेदरा सिङाव संख्रि हाबनानै गोथाव जायो आरोना। संख्रि हालदै होनानै दोनखायो आं, टेस्ट जायो। मोजां एवबाय सामब्राम गुफुर होनोसै, बुद, हाइजें, मिट मस्ला, दै एसे होनोसै। दसे खोबहाबना दोननोसै, मोननायनि दै होनोसै। दै एसे होनाया रानबाय, मोजां जाबाय बेदर एवनायावथ' थास' बिबाराव होगोन। एबार आं एसे मोननायनि दै होबाय, बेदर होनानै बारा बुरजा होआ, थास' बिबार होखागोन नालाय। बे रानबानो थास' बिबारखौ होनोसै। बिराद मोजां मोनबायनो बेदरा। एसे उनावहाय थास' बिबार होसिगोन, हालदै होबाय। जाबाय होननानै ओमफ्राय मोनबाय, आं थास' बिबार होसिगोन। थास' बिबारखौ एवनानै रुनानै लाखादोंमोन। बिराद मोजां जाबाय थास' बिबारानो, मोजां गेब्लेजोब्बाय। बरिया जाबाय। मोनबाय नै आंना थास' बिबारजों अमा बेदरा। ओरैबायदि बरिया नुबाय। बेदर ग्रेभि संगोन बेखौ गिदिर गिदिरैनो। सामब्राम होसिगोन, बानलु। हालदै एसे होनोसै, रुनायावबो होखादों, एसे हालदै होबाय, सामब्राम गुफुर, सामब्राम मोनजासे एवखागोन। बेदर होनानै एसे होनोसै। बेदर एवनाया जाबाय, दै होनोसै एबार मोननायनि।
ग्रेभि गंगार दुन्दिया रानबाय जोंनिया लाबोनायनि जाबाय ओरैबायदि मोजां जाबाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय वेलकाम बैक टू इटन रायजोफोर खुलुमबाय दिनैनि डिशनि संनायखौथ' नुबोखाबाय थास' बिबारजों अमाजों अमा ग्रेभि ओमफ्राय फान्थाव फ्राय दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै थैंक यू गड फर द फुड थास' बिबार ओमफ्राय अमा वाव big one. Wow.
स्लिम रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनबायबा प्लिज अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो थेंक इउ